Really? थोड़ा हमसे बड़े और उठा दे बस ये पुदिंगा Tiket boleh tu. Usung kalau ni kalau kadang boleh boleh. Usung ni. Jadi itu lah boleh, siapa boleh ada di mana usung ni kan? Itu lah dulu ini usung ni. Ini dia. Timun apa hol? Ini bagi apa? Itu kalau itu kalau ni kalau kita itu lah boleh kalau mana kalau ni. Pakai apa? क्या करने पास? ये वाले ने मुझे पता नहीं वाले आपने खोया। ऐसा करो, इन्हें मत बोलो। ये कुछ भी उन प्राइस, ये बोली इसको मना लगा। माला kan nabi keling lain. Sebenarnya? Mama training kerja ni? Training oh, balik berapa macam gendeng mate. Mau binang guna bung deh, ku lihat nabi baru nih mau bilang. Menbesi se item ni mau apa ke? मोनसेल'सो खोन्थाबाय बिसोरो फुटबलनिल'सो खोन्थाबाय ओमफ्राय एथलेटिक्सआव मोननै सरि एथलेटिक्सनि खारनायनिखौ होदोंना औ खारनायनिखौ होबाय आरो बेजों लोगोसे दा जागोन नामा काबादिनिया जोंना आच्छा आच्छा काबादिनियाव उनाव जागोन नोलोबारिनिफ्राय साबेसे फैदों ओरैनो नोलोबारिनिफ्राय 20 जनसो फैदों 20 जनसो गारि गंनै गारि गंथाम बाइकजोंबो फैदों जादोंमोन बेयाव जोङो नलबारि पन्चायतनिफ्राय सा 20 जनसो नुजाफैनाय जाबाय नैबे प्रेसिडेन्टआ नलबारि एसोसिएसननि बाहागो लाफैदोंमोन ट्रेनिंआव एथलेटिकनि जाखांबाय दा काबादि दंबावो गोसोआव थाबायना गाबोनना फुटबलावसो काबादि दंबावो औ काबादिनि जागोन दा बोरो माथो गैया सोर दं काबादिनिया काबादिना साबेसे साब्रै जोंना साथाम नांगौना मा फैदों साब्रैया काबादि होननांगौ ना माबायदि होननांगौ माबा गेलेग्राफोरनि रायजागोन महद रायजागोन साबेसे दं आनारि दं रिबक महद
गोख्रैबाय थानायासो जादों खारनायनि